दुलाराय बर' माहारिनि मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोननि सेराव बे भिडिअनि गेजेरजों जाय बाथ्राखौ आं फोरमायथिनो नाजादों बाथ्रानि आबुं ओंथिफोरा बेरखांजोबाखैबो जानो हानाय नोंथांमोना थालांनाय बायदि मोनदोंब्ला बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। दिनै जोंनि बर' हारिया बा जोंनि ट्राइबेल हारिया बे आसाम स्टेटनि थागिबि आरो बे आसाम स्टेटनि 80% मेजरिटियानो जोंनि ट्राइबेल हारिनिमोन आरो बे ट्राइबेल हारिफोरनि गेजेराव जोंनि बे बर' हारियानो बयनिख्रुइबो मेजरिटि गोनांसिन मोनसे हारिमोन। जारिमिननि गारबोनाय बै मोनसे सम जाय समावनोखि जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्राबो सानदोंमोन बे आसाम स्टेटआव थानानैनो गासैजोंबो खौसे जानानै गोरोबनानै जोंनि जिउखौ जों बाबेन होलांनो, नाथाय जों जेरैबायदि सैथो गोसोयै जोंनि हारिखौ दैदेनलांनो सानदोंमोन बे आसाम स्टेटआव थानाय जोंनि बर' हारिनि सुथुरा सोर बेखौ जोङो एग्जाम्पल होलायनाङा रायजो राजा नोंथांमोन। बे हारियानो स्पेशली जोंनि बर' हारिनि बर' बिमा माहारिनि सायाव गाज्रि नोजोर होबाय। जेराव मोनो बेवहायनो एदावना हरगोन, एथुना हरगोन, चान्स मोनोबा बेखौ जिनाहारि खालामनानै बुथारगोनबो आरो गोबां बर' बिमा माहारिफोरा बिसोरजों जिनाहारि खालामनानै गोबां बासायबोदोंबो। जाय हारिखौ मोजां होननानै फोथायनानै जोङो खौसे जानानै गोरोबनानै थानो नाजादोंमोन बे हारियानो सानफा एफा गादबनो नाजानाया बांसिननिफ्राय बांसिन जाबोनो हमदोंमोन। बिसोरनि बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि जोंनि हारिनि सुबुंनि सायाव अत्याचार खालामजाबाय थानायखौ जोंनि हारिनि सुबुंफ्रा सहायनो हादिया, जायनि थाखाय बिसोरनि हेंथायै जोङो माबोरैहाय बिसोरनि गाज्रि नोजोरनिफ्राय जोङो रैखा मोनगोन, बबे लामाजों थांबा जोंनि हारिखौ जोङो बासायनो हागोन, बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां बाथ्राफोरखौ सावरायनायनि गेजेरजों खुगाजों खुगा बुंलायनायनि गेजेरजों दिनै मोनसे स्टेज फैबाय जाय स्टेजाव जोंनि बर' माहारिनि थाखायनो आलादा रायजो बड'लेण्ड मुभमेन्टखौ जोङो डिमान्ड खालामनो थाखाय थांखि लाबाय। बेराफारसेथिं मोनफ्रोमबो बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बे आसाम स्टेटनिफ्रायनो जोंखौ ए टु जेड मोजांनिफ्राय लानानै गाज्रिसिम जोंखौ प्रब्लेम होबोबाय थादों। जेराव जोंनि बर' हारिनि मुभमेन्टआ आन्दलना गणतान्त्रिक लामाजोंसो आन्दलन खालामनायमोन आरो जोंनि बे मुभमेन्टनि समाव आन्दलननि समाव आसाम स्टेटनि पुलिसा जोंखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जोंखौ हेंथा होबोबाय थादों। जेराव बिसोरो जोंखौ लाठी चार्ज खालामदों, बुग्लुं सुग्लुं खालामदों। दा बेफोरबायदि गोबां रोखोमनि सातजालाखौ थारमाने जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा मोगा मोगि खालामनो गोनां जानानै फैबाय थादोंमोन। जेराव बे बड'लेण्ड मुभमेन्टनि समावनो जोंहा बर' फिसाफ्रा गोबां माने जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बे बड'लेण्ड मुभमेन्टनि एगेन्स्टआवनो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौ गोबां फेक इनकाउन्टाराव बुथारबोदोंमोन। जोंनि बर' फिसाफोरखौ जेराव चान्स मोनो बेवहायनो माने बुथारनो नाजानाय प्लेन पलिसिफोरा दिनैसिमबो जोबनो थाङाखै आरो बे बड'लेण्ड मुभमेन्टनि एगेन्स्टआवनो स्पेशली जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ गाज्रि नोजोर होनाय, जेराव चान्स मोनो जेराव सुबिदा मोनो रेप खालामनाय, जिनाहारि खालामनानै बुथारनाय। दिनै जोंनि बर' माहारिखौ बासायनांथारगौनि थाखाय बर' फिसाफोरनि आखायाव आइजें लानांगौ बायध' खालामदों बे आसाम स्टेटआनो। जेराव एनडिबि बायदि मोनसे हानजाया जोनोम जानांदों, जेराव बिएलटि बायदि मोनसे हानजाया जोंनि बर' हारिनि सिकिउरिटिनि थाखाय जोनोम जानो गोनां जादों आरो गोबाव सम मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना गावबागावनि बेसेन गोसा जिउखौ बे बर' माहारिनि बेसेननि थाखाय दान होनानै बिसोरो हारिनि थाखाय दावहा नांदों। थिग बेफोरबायदिनो मानगोनां बिएलटि ब्रादार्समोनाबो जोंनि बर' हारिखौ रैखाथि खालामनांगौनि थाखाय स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों गोलाव सम माने दावहा नांबोदों। जेराव 2003 10 फेब्रुवारियाव बिएलटि ब्रादार्समोननि थ्रुयैनो बिटिसि एकर्डखौ मोननो हादोंमोन आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो बिटिएडि एरियाखौ लानानै मोनसे पलिटिकेल रुलिं सिस्टेमखौ लाबोजेननो हादोंमोन। जेराव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्टआव थानानै जोंनि बिटिएडि एरियाखौ सालायबोदों आरो बिथांनि दैदेननायनि समावनो जोंहा थोजासे नङाब्लाबो जाखिनि नांगौ डेभेलपमेन्ट खिनिखौ जोङो बानायनानै लानो हादोंमोन। दिनै आं जाय बाथ्राखौ बुंगोन गोथौ गोसोयै नोंथांमोननि सेराव फोरमायनो हायाब्लाबो नोंथांमोना आंनि बे थौले गोसोजों फोरमायनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोननि गोथौ गोसोजों साननानै बिजिरबानो जाबाय। जोंनि बर' हारिनि बिखायाव ओरैबायदि दुखु गोनां सहायथावनो हायै मोनसे गोथां जारिमिन जानानै थांदों आरो बे जारिमिनखौ दिनैसिमबो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गोसोखांनानै दुखु मोनो। खारन सैथोखौ दिनैयो जोङो हमदां हरनो हाबाय आरो बे सैथोनि बाथ्राखौ बै समाव हमदांनो हानायमोनब्ला जानो हागौ बेफोरबायदि गावजों गावनि गेजेराव
गाज्रि जाथाया जानाय नङामोन। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? जाय समाव जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा गावजों गावनि गेजेरावनो दानथारलायनाय बुथारलायनाय दानलाय सुलाय खालामनाय होसोलायनाय बुलायलायनाय बायदिसिना बैफोर गाज्रि थासारिफोरनि आन्दोआव बे गुबुन हारिनि आखाइ दं। जाय हारियानोखि जोंनि बर' हारिखौ जेब्लायबो दिनैनि बे समसिमावबो आरो बे बुहुमाव जोंनि बर' हारिया जेब्ला समसिमहालागै थांनानै थागोन बे हारिया जोंनि हारिखौ एथुबाय थानायखौ बिसोरो मालाबाबो गारा। बिनि थाखायनो जों जेब्लायबो जोंनि बर' फिसाफोरखौ जों एवारनेस खालामबाय थायो जे जारिमिननि बाथ्राखौ गोसोखां, जारिमिननि बाथ्राखौ बिखायाव लानानै माहारिनि बिखायाव आगान सुरनो नाजा। दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव जेसेबांखिनि गाज्रि गाज्रि जाथायफोर जालांदों ना, गासैबो गुबुन हारिनि आखाइ दं रायजो राजा नोंथांमोन। दा बैफोरबायदि गुबुन हारिनि टेकनिकजों जोंनि हारिनि गेजेराव सुसोना होनायखौ जोंनि बर' फिसाफ्रा मिथिस्लाबदिया, बुजिस्लाबदिया, जेराव जों गावजों गावजोंसो दाय हमलायनानै दुसिलायनानै होसोलायबाय, बुलायलायबाय, बुथारलायबाय। दा बैफोरबायदि माखासे गाज्रि बिथिंखौ नोजोर होनानै मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव बेनाराव दाजानाय एक्स भलन्टियार्स फर्सआ जोंनि बर' हारिनि बेफोरबायदि गाज्रि थासारिखौ नोजोर होनानै जोंनि बर' फिसाफोरखौ फोसाबनो, बुजायनो, बोखानो थाखाय दाब दाब जायगायाव एवारनेस प्रग्राम लानायजों सिरि सिरि जोंनि बर' हारिनि फिसाफोरखौ फोजाखांबोदोंमोन। बै थांनाय मोनसे समाव जाय समावनोखि गुबुन हारिनि मोनसे भाइरासआ जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौ फोजोबलांनायनि मोनसे लामाखौ एवस्रांनानै होदोंमोन। दिनैसिमबो गुबुन हारिफ्रा मा खालामनो नाजाबाय थायो, जोंनि सोरबा बर' फिसाफोरखौ एथुगोन, सोरबा जोंनि बर' फिसानि सायावनो दायखौ जाबसिनना होगोन। दा बयबो मिथिस्लाबला, बेबो मिथिस्लाबलासिनो बुजियो, बेबो गरमै गरम बेफोरबायदि गावजों गावनि गेजेराव जालायनाया। दा बेफोरबायदि माखासे जारिमिनारि सिंनि गोथौ बाथ्राफोरखौ जों जुदि गावनो गाव हमदांनानै बुजिनानै लानो हायोब्ला जोंखौ मालाबाबो, जोंनि हारिखौ मालाबाबो गुबुन हारिया जिमानानो एथुवाथों मानो, जिमानानो नाजाथों मानो मालाबाबो हानाय नङा। दिनै जोंनि हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारखौ, सोरबा लिडारखौ जों जुदि रायोब्ला, जों जुदि सोंखारियोब्ला, सोंखारि जाथावना रायजाथावना लिडारखौसो जोङो बुंगोन रायजो राजा नोंथांमोन। आरो जोंनि बुंनाय, जोंनि रायनाय बाथ्राफोरखौबो मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोना बिजिरलांबानो जाबाय, नंगौना नङा बुंलांनाय बाथ्राफोरा। दिनै प्रमद बर' बिथांखौ मानि थाखाय सोंखारियो, मानि थाखाय रायो, मानि थाखाय बुंबाय थानो गोनां बायथ' जानानै फैदों। दिनै प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' माहारिनि बर' फिसाफोरखौ गोथाङै गोथां थगायदों आरो बिथाङा गोबां रोखोमनि सहायनो हायै बाथ्राफोरखौ दिनै जों रायजो राजानि सिगाङाव फोस्रावलांबाय। दिनै प्रमद बर' बिथांखौ पलिटिकेल लिडार महरै टारगेट खालामनानै रायनाय जाया, बुंनाय जाया। स्पेसियेलि बिथांनि थगायलांनाय माखासे बाथ्राफोरखौ गोसोखांनानै, बिथांनि बुंलांनाय माखासे बाथ्राफोरखौ जों गोसोखांनानै जों बिथांखौ टारगेट खालामनानै दिनै बुंनाय जायो। प्रमद बर' बिथाङा पलिटिक्सआव फैदों, जों मस्ट वेलकाम खालामदों। नाथाय गावनि काउन्सिलखौ सालायनो थाखाय दिनै मा घन्टानो स्टेटनि आन्डाराव थानानै अर्डार लानांगौ, साजेसन लानांगौ, अथरिटि लानांगौ बायथ' जानानै फैदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि जानानै न' बड'लेण्ड, नर्थ इस्ट बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामबोनाय सासे माहारिनि गोख्रों दैदेनगिरिया थाङै थुङै पलिटिक्सआव बे हारिजोंनो गादब जानानै दिनै काउन्सिलखौ सालायहोजागासिनो दङ। लाजियाखसै दिनै प्रमद बर' बिथाङा? आरो मा मोखाङै दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव थांनानै पलिटिकेलि केम्पिं खालामहैगोन नोंलाय? मा मोखाङै मा बाथ्रा बुंगोन रायजो राजानि सिगाङाव? जेराव नोङो दिनै गावनि दैदेननाय गभर्नमेन्टखौनो नों दिनै गोसोबायदि नोङो सालायनो हाया। गोसोबायदि जों रायजो राजानि सिगाङाव फिसा फिसा खामानिफोरखौबो नोंथाङा खुगासिनानै बुंनानै हे दे गाबोन मावगोन, गाबोन हरगोन बेफोरबायदि नोंथाङा बुंनो हाया। जेरावनोखि नोङो स्टेटनि अर्डार मोनांगौ मानि बे नोंनि निजिनि काउन्सिलनि मावनो गोनां खामानिफोरखौ नोङो आखाइबो होनो हाया। बेफोरबायदि जाबाय। थाङै थुङै नों आरो बे हारिजोंनो दिनै गादब जानानै पलिटिकेल सिस्टेमाव इउज खालामजागासिनो दङ। लाजियाखसै? मा मोखाङै थाङो नोंलाय रायजो राजानि सिगाङाव? मा मोखाङै केम्पिं खालामहैगोन नोङो? जों दुखु मोनो बेफोरबायदि माखासे नुथायफोरखौ नुबाथाय जों दुखु मोनो। खारन नोंसोरबायदि दैदेनगिरियानो जोंनि माहारिनि इयुन जेनेरेसननि गोसोखौ फोजाखांबोनाय। नाथाय नोंसोरबायदि दैदेनगिरिया दिनै गावबा गावनि मोननांगौखौ मोननायखाय सिरि सिरि माने गुबुननि आथिं सिङावसो थानानै दिनै गावनि न'खरखौनो सालायहोजागासिनो दङ। अब्ला नोंसोरबायदि लिडारखौ जोंनि इयुन जेनेरेसना मा सोलोंगोन, मा सोलोंगोन? लाजिनांगौ नोंसोरो। दिनै जों नोंसोरबायदि लिडारखौ फल' खालामस्लायस्लाय गावबा गावनि गोसोआवनो मोनसे गोदान
आइडियोलजिखौ दानानै जों गावबा गावनि आगानखौ जोङो सालायलांनो नाजानायासो बयनिख्रुइबो बेटार। मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, जोंनि बर' हारिनि आद्रा थानाय जा सिमां आलादा रायजोखौ लानानै बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि बे आद्रा थानाय सिमाङा मालाबाबो साक्सेस जाया। बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों गावबा गाव आदा बुगाव गावबा गाव डिबेट खालामलायगोन, गावबा गाव सिंजों बेसेन लागोन। नाथाय जोंनि बे आद्रा थानाय सिमांखौ जों साक्सेस खालामनांगौब्ला गंसे फिरफिलानि सिङाव थानानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा मोनसे प्लेटफर्माव गसंथानानै गासैबो साग्रिद जानानै खौसे जानानै जोङो दावहा नांगोन गणतान्त्रिक लामाजों नायनि आरो स्पेसियेलि जोंनि भारत सरकारा 8टा गोदान सेपारेट स्टेट सोरजिनो आखायाव थांखि लादों, जेराव जोंनि बे बड'लेण्डआ 4 नाम्बार लिस्टआव दङ। रायजो राजा नोंथांमोन 4 नाम्बार लिस्टआव। बेखायनो फार्स्ट अफ अल जोंनि हारिनि सोरबायदि दैदेनगिरिया सेल्फिश, सोरबायदि दैदेनगिरिया जोंनि बर' हारिनि फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जानानै दङ, बैफोरबायदि लिडारखौ सिनायनानै लाखा। बे बाराव बेनो जोबथा, बेनो लास्ट जानजि खाफ्रा थै थां। बेवहाय ना एबसु थागोन, ना बिएलटि थागोन, ना एनडिएफबि थागोन, ना बबेबा बर' हारिनि बबेबा मोनसे आफादनि मुं थागोन। बेवहाय मोनसेबो आफादनि मुं थाया। ज' गासिबो ज' बे बर' हारिनि मोनसे सोमावसारनाय बर' हारिनि माबा। आरो बेवहाय सेल्फिश दालालगिरि लिडारफोरखौ जोंनो नांखाया। बर' फिसाफ्रानो मोनसे जान्डि मोनसे फिरफिलाखौ लानानै जों दावहा नांगोन बर' हारिनि। बेनो जोबथा दावहा। रायजो राजा नोंथांमोन रेडि दंना गैया? आं खिन्थु सिदा बुंखाबाय, थोंजों बुंखाबाय। आरो बे समा थाबैनो फैगासिनो दङ, बांद्राय गोबाव गैला। रेडि जाखा, मिथिबाय? बेफोरबायदि गुबुन हारिजों डमिनेसन खालामजानानै जोंनि जिउखौ, जोंनि समफोरखौ, जोंनि माहारिखौ सालायलांबाय थानोसै नामा? आरो फैबाय थानाय जोंनि हारिनि इयुन जेनेरेसनाबो बे गादब जानाय जायगायावनो ग्रोब फैनानै गसंफैनांगोन आरो बिसोरबो बेफोरबायदिनो गावबा गावनि जिउखौ दैदेनलांनांगोन। बेफोरबायदि गालांनोसै नामा जोंनि बर' माहारिनि बिखायाव इयुन जेनेरेसननि जायगाखौ? बेफोरबायदि गालांनो सानबाय नामा? बेखायनो जानजि खाफ्रा सिदा बाथ्राखा आंना। बेफोरबायदि गुबुन हारिनि आथिं सिङाव थाग्रा जोंनि बे बर' हारिया नङा। आरो बे आसाम स्टेटनि महर मुस्रिखौ स्पेसियेलि आसाम स्टेटनि सिङाव थानाय ट्राइबेल हारिनि फिसाफोरासो बांसिनै माने ग्रथ खालामगासिनो दङ। स्पर्ट्सआवनो जा, इडुकेसनावनो जा, कालचार लाइनावनो जा, एभ्रिथिं मोनफ्रोमबो बिथिंजों जोङो नाहरोब्ला बे आसाम स्टेटनि मुंखौ स्पेसियेलि जोंनि बे ट्राइबेल हारिफ्रासो ग्रथ मुंदांखा खालामगासिनो दङ। रेडि जा बर' फिसाफोर, आंना सिदा बाथ्राखा। खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।